खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। सरकारनि खावलायनायखौ गनायालासिनो अख्रायै थाबाय थायोब्ला सरकारा बोलो बाहायगोन। बोलो बाहायोब्ला गोबां बुंथावै जाथावै जाथायफोराबो जानो हागौ। माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कनि सिङाव रायजो जानाय सुबुंफोरनि ओंखारबोनायाव सरकारा जेब्लायबो दरजाखौ खुलायै दोनगोन। नंगौ, चिरांनि माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कनि सिङाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरनिसिम चिरांनि DFO कुन्जन बसुमतारीनि रोखा खेंफोरथि। थांनाय बावैसो सिगां चिरांनि माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कनि भिडिअ गोसारनायनि उनाव चिरांनि DFO कुन्जन बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कनि सिङाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरखौ सरकारा गुबुन दाबसे मोजां जायगायाव रिप्लेस खालामनाय मोजां खाबुखौ लाबोयोब्ला बिथांमोननि थाखाय गाहाम जागोन होनना बुंथियो बिथां कुन्जन बसुमतारीया। जुदि बिथांमोना अख्रायै बे जायगायावनो थाबाय थायोब्ला हानि पाट्टा मोननाय नङा। नाथाय सरकारनि आयेनखौ मानिनानै थिनानै होनाय जायगायाव थाहैयोब्ला हानि पाट्टा होनायनि खामानिखौ बिफाना आखायाव लागोन होननानै बुंथियो बिथां कुन्जन बसुमतारीया। बेयो जेबो दाङाबाजि जायाखै, बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा। जे माने ओइदिनखालि जोंहा रिलकेसन खालामनायनि मोनसे डेट दंमोन। जे नेसनेल पार्क सिङाव हाबनानै थानाय इनक्रचारफ्रा इस्सायै जोंनि खावलायनायखौ गनायनानै मान होनानै बिथांमोना ओंखारबोनायनि दिनमोन। दा बे दिनखालि बिथांमोनखौ माने बरायनानै लाबोनो आरो जोंनि थिखानाय थावनियाव बिथांमोनखौ रिहाबिलिटेसन होनो थाखाय जोंनि स्टाफफोरा थांदोंमोन। आंबो निजे दंहैयोमोन। नाथाय रायलायखानाय बादियै बाथ्राया जायाखिसै, सोरबा थुनानै होनाय थानो हागौ। दा बे बाथ्राखौ लानानै गोबां दाङाबाजि खालामनो सानदोंमोन, गोबां दावराव दावसि जादों। बिनिफ्राय आङो माखासे खोथा रायजो राजाफोरनि गेजेराव रिकुवेस्ट खालामबोदों जे नोंथांमोनहा बाउन्डारि सिङाव थायोब्ला नोंथांमोननि हा हुनि नामा मालाबाबो जानाय नङा गावनि नामाव। गतिके जेराव जोङो जायगा थिनानै होदों बे जायगायाव जोङो दोनहैयोब्ला बिनि हाखौ नोंथांमोननि नामाव खालामनानै होनायनि दायित्वखौ डिपार्टमेन्टआ सम्पुर्ण दायित्वखौ लागोन होननानै बिथांमोनखौ खावलायबोनाय जादों। बे मथेनो माखासे ओइदिनखालि 34 फेमिलिसफोरा हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोफिननानै जोंनि थिखानाय जायगा देवस्रि खाथियाव, दानि नेसनेल हाइवे गोदान बेनि साखाथियाव बिथांमोना थाफैजेनबाय। दा लासै लासैनो फैगासिनो दङ। जोङो फेस वाइसआव बेखौ खालामबाय थागोन। दा ओंखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ रावखौबो बासियालासिनो जोङो गासैबो ओंखारबोनानै बे सनानि सुजुग बिथांमोननि थाखाय बुंनो थाङोब्ला बियो बे सनानि सुजुगखौ बिथांमोनहा लानांगौ जे जोंनि मानसिया रिलकेट खालामनाय थिखानाय जायगायाव फैनानै थाफैयोब्ला जोङो बिथांमोननि नामाव थाबैनो हाखौ बानायनानै होगोन। नाथाय जोंनि खावलायनायखौ गनायालासिनो जुदि बिथांमोना अख्रायै बै जायगायावनो थाबाय थागोन होननानै बुङोब्ला बेवहाय सरकारा बोलो बाहायगोन। दा बोलो बाहायोब्ला आननेसेसारि माने इभिकसन ड्राइभ जागोन। बेवहाय गोबां माने जाथावै जाथायफ्राबो जानो हागौ, बुंथावै बाथ्राफ्राबो ओंखारनो हागौ। दा गतिके जोङो उइथ डिगनिटि बिथांमोनखौ दा सन्मान सहकारे जोङो मोजां जायगायाव रिप्लेस खालामनो नागिरदों आरो बिथांमोना बे खाबुखौ लानांगौ होननानै जोङो खावलायहरो। बे टाइमा माने डेडलाइन जेबो गैया। जोङो जेब्लानो बिथांमोनहा गोसो जानानै फैयो अब्लानो जोङो दरजाखौ माने खुलायै दोनदों। बिथांमोनहा फैनो हागोन, रायलायफैनो हागोन आरो जायगाखौबो गावनि माने पसन्द जानाय जायगाखौ बासिनानैबो लानो हागोन। जों अपसनखौ खुला दोनदों। जाय सुबुङा माने एसे एनै बेफार बानिज्य बा बिजनेस एरिया जायगायाव थानो सानदों बिथांमोननि थाखाय जोङो जायगा थिग खालामदों। आरो जाय बिथांमोनहा माने गायनानै फुनानै जानो, आबाद मावनानै जानो गोसो बिथांमोननि थाखाय गुबुन जायगायाव जोङो थिनानै दोनदों। बे मोननै अपसनखौ जोङो खुला दोनदों। बिथांमोनहा फैनानै बासिनानै माने
गावबागाव डिसिसनखौ लानो हागोन। बेयावनो सासे बुरै बैसोखौ गाग्लोबनाय मबाइल रायजोफोरनो खोन्थाहरदो नामा? बे बाथ्राया जाहैबाय जेब्ला आङो बिथांमोनखौ बुजायनानै सोरां बाजारनिफ्राय बुजायनानै ओंखारबोफिनो अब्ला आंनि स्टाफफोरा टिम मोनसे दंफायोमोन। जों ओंखारबोब्ला जोंनि गारिखौ बिसोरो लामा हगारा आरो बै माने एसे गोजानावहाय सासे मानसि दंमोन। बेखौ बिथांमोना सन्देह खालामदों जे डिपार्टमेन्टजों बियो लोगो, बेनो माने डिपार्टमेन्टनो गासिबो माबाखौ खोन्थाहैजोबो। डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जोंखौ माने हाखराव गब्रायहोनो नागिरदों बा मिसलिड खालामनो नागिरदों, बेबादि बिथांनि सायाव बांसावनाय सोरबा खालामदों। दा बेनिखायनो आइजोफ्रा बे खोथाखौ लानानै आबेगिक जानानै एक्साइटेड जानानै बिथांखौ गाग्लोबनो थाखाय ज' फैदोंमोन। आङो बेखौ माने आन्दाज मोनदों, ओंखायनो थाबैनो आंनि स्टाफफोरखौ माने बिथांमोनखौ गाग्लोबबायानोमोन बे सुबुंखौ। दा बे सुबुंखौ बे गाग्लोबनायनिफ्राय आंनि स्टाफफोरखौ थिननानै रैखाथि होनानै बिथांखौ सेफ जायगायाव लानानै फैनाय जादों। बे नारा-नाथा जानाय समाव माने बिथांखौ बासायनानै लाबोनाय समाव हयथ' एसे माने आघातबो जालायदों खोमा, बेखौ जों बुंनो हालिया। दा गावनि गेजेराव बेबादि भुल बुजा-बुजि जानो नाङा। बेबादि एक्साइटेड माने माइन्डजों खुनु समस्या समाधान जाया। मोजाङै सिन्था खालामनांगौ आरो दानि जानाखि जों सुबिदा होदों डिपार्टमेन्टआ, बे सुबिदाखौ लानाया जोंनि सुबुंफोरनि थाखाय गाहाम जागोन होननानै आं सानो। नैबेफोर हाबाफारिखौ दा जागायनाया बुंजागोन नामा सार जे नेसनेल पार्कनि खामानिया प्रसेस जाबाय होननानै? नेसनेल पार्कनि खामानिया जाबायानो होननानै बुंनो हायो। जों बेखौ थाबैनो जोंनि नेसनेल पार्कनि जानाखि इन्ट्रेन्स गेट, बेखौ जोङो थाबैनो सेरेमनियेल जानाखि इनगुरेसन, बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ। दा जोङो बेखौ मेकशिफ्ट माने डेक'रेटेड मोनसे मेकशिफ्ट गेट बानायनो थाखाय जोङो प्लेन एन्ड एस्टिमेट बानायदों आरो बेखौ जोङो थाबैनो साबमिट खालामगोन। फान्डआ सेंसन जानाय लोगो लोगो बियो मावजानाय जागोन आरो कमप्लिट जानाय लोगो लोगो उइथिन मार्च जोङो माने आसामनि गिबि मन्त्रि बिथां आरो बिटिआरनि चिफ मानगेजेर प्रमद बर' सार बिथांखौ आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोजौ बिफानारि गोबां डिगनिटारिसफोरखौ जोङो लिंहरनानै जोङो बेखौ गाजा-गोमजायै बेखेवनायनि थाखाय हाबाफारि लागोन होननानै जोङो दिनै फोसावहरनो सानो।